tes da khaja kasa ta man kha malaria bithi rok da man kha bithi da ma da man kha sa sa hamya ko bo jaga tes khai tes khaja ka 아니 미치신 가이니 사와 올라가워. 하이 땀은 되게 땀은 가이가 그러 그랬더니 जोंथ' फाइसो फैजाक सामनो आदिब्लक मिसिङाव खबजाकनाय मानिकपुरनि राजदर एडिसि भिलेजनि थुया चन्द्रपाराव जों एडिसि हाफांनि फारसेनथि अ जागाव जों कक्टमा मानमानि मेलेरिया बेमार मानजागै दंबाय गोबां मानसि अबायगोन जों फाइल फैजानो रनोबो दंनाव ब्लग जेरै खरकसा बेलायखानो मेलेरिया बेमार मानजागै कुलुम कावै साखामियावै दं बिथिनि डाक्टर फाइ दङ एखे अबायगोन जों गायरें कावै गामि गामियाव कसायनाय खांके न तिप्रा सारक साखामियाङै दाबो मेलेरिया मानजागै दंबाय मानि जरा हायके कक्टमा खानायनि जों खमलंनि जिमि डक्टर टिमसिनि प्रिन्सिपाल अफिसार डक्टर पार्थ देब बर्मानो संनि टीमनो जों तुबुय फायै दाबो जों थुया चन्द्रपाराव जों तेबो बिसिङा हाबनाय बेबा बेलायखि सिरियास जायखि जेरै जों लामाव मानखा लामाव मानि साजागैनो किसा फायनाय फैदिनि साजागै जों दाबो फायै नायफैमानि हायके दाखौ तेबो कुकसं गामि गोबां मानो अबायके जाराचिनि मीडियानि बिसिंथि नाय दंनाय र गामि गोबां अबायके दंमोंनो मेलेरिया मानजागै लुमै दंबाय खांके लेट ताखायदि लगे लगेनो डाक्टर थानि तलांदि फोन खायदि आं एखेबा साखाम बेदेगनि लोगोरावनो फोन खायै अबायके रिंगै डाक्ति बिथि जाय हांके उस कांगनो खरकसा जों कक्टमा माखा खरकसानि लांमा आरिखायानो अबायके जेरेरक लांमा आरिनायसि आमन बागैनि जों कोयनाय डाक्तिनो साखाम नगद लांनायनि बागै जों बाहायनो एडिसि हाफांनि फारसेनथै बिथि ब्राय तुबै फाइजाक दाबो बाहायके जों बरकनो बिथि ब्राय कालां थांमानो आबन बागै जों चायतै गय दङ हामबाय